खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों दै जोंहा बे गोनांथार आपडेटआ बेनो जाहैबाय नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो एबारनिफ्राय पीएम किसाननि फैसाखौ मोननाय नंला मानो होनोबा नोंथांमोननि गोबां मानसिनिखौनो मा खालामखो पीएम किसाननि एकाउन्टखौ दायो दाननानै होबाय एबा डिलीट खालामना होबाय दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननि सोर बायदि मानसिनि पीएम किसान एकाउन्टखौ दायो दाननानै होबाय एबा डिलीट खालामना होदों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना गासिबो मिथिनो हायो नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टआ डिलीट जादोंना जायाखै भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखादों जानांगौ डिलीट एबा दाननाय होनाय लोगो लोगो सानना लाखादो जुदि नोंनिया दानजाबाथाय फैसाखौ नोङो एबारनिफ्राय पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनखाला होननानै 100% का आरो बियो नों गोदान एप्लाइबाबो मोननाय नंखाया दा बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आरोबाव आं नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे आपडेटनि बागै खोन्थाहरग्रोनो सानदों दे आं बेखौ खोन्थाहरग्रोनो नोंथांमोननिसिम बेनो जाहैबाय जोंहा बे पीएम किसाननि जायफोर नोंथांमोना दासिमबो इक्यूआईसीखौ होना लायाखैबा 31 मार्चनि सिगां नोंथांमोना इक्यूआईसीखौ होनानै लायोबा नोंथांमोना 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनगोननो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर होनानै लायाखैबा गोख्रैनो इक्यूआईसीखौ नोंथांमोना 31 मार्चनि सिगां होनानै लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा मेन टपिकआव बेनो जाहैबाय जोंहा पीएम किसाननि गोबां मानसिनि एकाउन्टखौ दायो डिलीट खालामना होबाय एबा दाननानै होबाय जायनि थाखाय एबारनिफ्राय गोबां मानसिया पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हाला दा सोर बादि मानसिनिखौ दायो दाननानै होखो आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा पीएम किसाननि भेरिफिकेसन जादोंमोन भेरिफिकेसनथ' होनो नांला आं बेखौ ओरै होननानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जोंहा एसे सिगाङाव माने सिगांथाराव आरो जोंहा बे जेब्ला पीएम किसाननि थाखाय एप्लाइ जादोंमोन बे समाव जोङो एप्लाइ खालामनाय समाव आधार कार्ड होआलासिनोबाबो जोङो पीएम किसाननि थाखाय एप्लाइखौ खालामनो हादोंमोन आरो जोङो पीएम किसाननिफ्राय एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हादोंमोन बिनिफ्राय एसे सिगाङाव बोसोरसेसो जाबायदां आरो बे समाव जोङो बे बोसोरसे सिगाङाव जोंहा मा जादों आधार कार्डखौ नोंथांमोना गासिबो पीएम किसाननि एकाउन्टजों लिंक खालामनो नांदों दा बिथांमोना लिंक खालामनो होखांनायनि उनाव दायो बिथांमोना गासिबनिखौबो माने भेरिफिकेसन खालामफिनजोब्बाय आधार कार्डखौ लिंक खालामनाय लोगो लोगो बिथांमोना मिथिदोंनो आरो नोङो आसलि फार्मार नंगौना नङा नोङो आसलि आबादारि नंगौना नङा बेखौ बिथांमोना मिथिनो हादोंनो आधार कार्डखौ बिथांमोना लिंक खालामहोखांनायनि उनाव दा बिनिखायनो नोंथांमोना जुदि लिंक खालामखांनायनि उनावबाबो नोंथांमोना फैसाखौ मोनाखैबा नोंथाङा दायो सानना लाबानो जाबाय नोंथाङा इनएलिजिबिलिटि एबा नोंथाङा दायो पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनला नोंथांनि माने पीएम किसाननि एकाउन्टखौ बिथांमोना डिलीट खालामना होबाय जेनेबा नोंथांमोना गोबाङानो दाख्लै बेयाव बुंहरबाय थादोंमोन ना जेनेबा आङो लेन्ड सिडिंखौबो खालामनानै लाबाय बिनिफ्राय इक्यूआईसीखौबो आं होनानै लाबाय आधार कार्डखौबो आङो बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानायनि उनावबाबो आं मानो फैसाखौ मोननो हायासै होनना नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन दा बेनि जाहोना बेनो जाहैबाय नोंथांमोना गासिबो खामानिखौ मावना लादों मालाय मा जानो जुदि नोंनि बे हाया नोंनि नामाव गैयाबा नोङो मोनखानाय नङा नाथायबा मोनसे खोथाया बेसे ओंखारदों आरो गोबां मानसिनानो इलिजिबिलिटियाथ' थिगानो दङ लेन्ड सिडिंआबो जाबाय दे बिनिफ्राय आधारखौबो बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबाय इक्यूआईसीबो जाखांनायनि उनाव बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखैमोन बिनि मोनसेल' रिजोना बेनो जाहैबाय दाख्लैबावै जोंहा बारा गोबाव जायाखै सानबासो जाबायदां मोनसे रिपर्ट फैदों बेनो जाहैबाय जोंहा पान्जाबनिफ्राय मा जादोंना जाथा मोनला आबादारि नङैफ्रानो बिथांमोना एप्लाइ खालामनानै बेसेबांबा लाख मानसिया पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनगासिनो दंमोननो दा बिनिखायनो नोंथांमोना जायफोर इलिजिबोलखा जायफोर मोननांगौखा जायफोर आसलि फार्मारखा नोंथांमोननियाव फैसाया हाबासै मानो होनोबा जोंहा फैसा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खम सोना हरनाय लोगो लोगो जोंनाथ' मिथिखागौ आसामनिया एसे माबादि जायो दा बिनिखायनो सोरनाबा फान्ड्स ट्रान्सफार अर्डारा थाबथाना दङ सोरनाबा न' जाना दंजोबो बिनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै एबारनिफ्राय बिनिखायनो जायफोर नोंथांमोननिया एफडिअ प्रसिडार न' जाना दंबाबो नोंथांमोना आसलि फार्मारबा नंगुबै फार्मारबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हाखागोनखा मानो होनोबा बेसेबांबा लाख मानसिनिखौनो दायो दानगासिनो दङ नोंथांमोनाबो जेनेबा हमना ला आबादारि नङाबा नोंथाङा अब्ला नोंथाङाथ' दायो आसा खमखासै नोंथाङा पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हाला आधारजों जोंहा बायदिसिना गासिबो दायो लिंक जाजोब्बाय नालाय दा बिनिखायनो आधारनि जोहैनो बिथांमोना चेक खालामना नायनो हायो नोंथाङा आसलि आबादारि नंगौना नङा जायफोर नोंथांमोना जेनेबा
आसलि आबादारि हायाबो नोंनि नामावनो दंखाजोबो गासिबो आबाद मावनाय हा दंखायोबा नोंथांमोना सिन्था खालामनाङा जायफोरना जेनेबा माबा मोनसे प्रब्लेमनि जाहोननि थाखाय सोरनाबा एफटिअ प्रसिडा न' जानानै दङबा नोंथांमोना येसआ जाखागोनखा बियो बारा गोबाव सम नोंथांमोना नेनो नांनाय नङा बेखौ जुदि सिगांनि इनस्टलमेन्टफोरावबो नोंथांमोननिया एफटिअ प्रसिडा न' जानानै दङबा नोंथांमोना मोननो हागोन फैसाखौ नोंथांमोना खेबसेनो नोंथांमोना ज' मोननो हाखागोनखा जुदि नोंथाङा आसलि आबादारिबा दा बिनिखायनो नोंथांमोनाबो गोबाङानो बुंहरबाय थादोंमोन नोंथांमोना गासिबो थिग जादों मालाय मा जानो नोंथाङा जुदि आसलि आबादारि नङाबा एबा नंगुबै आबादारि नङाबा नोंथाङा दायो दा आसा खालामसै नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननो हानाय नंला हाया सोरनि नामाव दङ आरो डकुमेन्टसफ्रा सोरनि नामाव दङ गासिबो एक्जेक्टलि कारेक्टबासो नोंथांमोना दायो पिएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हासिगोन बिथांमोना दायो सरकारा रिभेरिफिकेसन लागासिनो दङ माने बिथांमोना चेक खालामफिनजोबदों आधारजों नायजोबदों बिथांमोना दा बिनिखायनो गोबां मानसिना एबाराव थालांगोन गोबां मानसियानो एबारनिफ्राय फैसाखौ मोननाय नङा नोंथांमोना जायफोर आसलि आबादारिफोरबा नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हागोन जायफोर नंगुबै आबादारिफोर नोंथांमोना दायो गोदान एप्लाइ खालामनो सानदोंबाबो एप्लाइ खालामनानै नोंथांमोना फैसाखौ लानो हागोन पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना सिगाङाव फैसाखौ मोनबाय थायोमोन दायो नोंथांमोना आसलि आबादारि नङाबा नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हाला आरो नोंथांमोना दा आसा खालामसै आरो नोंथांमोना एबारनिफ्राय मोननो हानाय नंला दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा नोंथांमोना जायफोरना प्रब्लेम जाना दङबा माबाफोर नोंथांमोननिया जेनेबा माबाफोर जाना दङबा पिएम किसान एकाउन्टआ बिदिंखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै आंनिसिम खोन्थाहरनो हागोन आं रिप्लाइ होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय जायफोर इनएलिजिबिलिटि जाखाबाय नोंथांमोना दा आसा खालामसै नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोननो हाला नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांबाबो नोंथांमोना बेखौ खामानिखौ मावनानै लाहैनो हानाय नङा नाथायबा बेनो आरो खोथाया जुदि नोङो थार आबादारिखाबा नाथायबा थार आबादारि जानायनि उनावबाबो इनएलिजिबिलिटि देखायदोंबासो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना खामानिखौ मावना लाहैनानै फैसाखौ मोनफिननो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन भिडिअआ एसे गोलाव जाबाय जेबो नङा दे आं बेखौनो नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों